लोगोफोर खुलुमबाय आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनजों ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायलांदो दिनै एसे लोगोफोरजों ओरैनो बेरायहैनो नागिरदों आरो एग्जाम जोबनायनि मालाबाथ' लोगोफोरखौ सोरखौबा लोगो मोनखानाय नङाना ओंखायनो दिनै ज'यैहाय ओरैनो बेरायलाहैनोसै आरो अबेहाय बेरायनाय जायो नोंथांमोना दा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन आरो आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर थांसै लोगोफोर लांफैबाय गेटआव दं नै देखो नायदो साथाम जाबलायबावनो बिस्रा नै जा सानैजों ओमफ्राय नै लोगोफोर मेथाइ लाबाय ओमफ्राय दा दसे नेदों आरो लोगोफोरखौ ओमफ्राय जोङो दा थाङासै दखानाव बिसोर लासिगोन आरो लोगोफ्रा ओमफ्राय जोङो नेगासिनो लोगोफोरखौहाय र' नायलांबाय थादोथ' लोगोफोर नै लोगोफोर जोङो सराइखेरा मोनफैलायबाय ओमफ्राय दिरबिलाव थांसै आरो ओमफ्राय लोगोफ्रानो थाबोलायबाय दसे नेथ'नांगौलायनो लोगोफ्रा थाबोलायबाय दसे नेथ'नोसै लोगोफोरखौ गोलोमजोब्बाय सान्दुंबो गोसा अबे खन्दआव थाबोखोथाय दै थान्दा एसे माबा थान्दा लोंग्रा लांसै आरो मेथाइजों आराम जाहैनो थान्दा गरमथारना ओंखायनो नै लोगोफोर सौफैबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायदो एसे भिउखौ सान्दुङानो आजां गाजां जायो बेलासिबासो दा मोजां बार नांगोन जों एसे थाब सौफैबायना दा ओंखायनो सान्दुं नावा नायनो हाला सान्दुङा बोरैबा जाला जोबखाबाय खोमा मानसिफ्रा जोङो गरमजों फिबा बोरैबा जासिगोन ना मानसिया दे बांद्राय फिनोसै गरमजों मैयाखौ दानसै आं आबैया बेखौ ओमफ्राय लोगोफोर गरमानो आजां गाजां फैनोसै बैसिम बक्सआव खोनानै दामनो मोननांगौमोन आबै बे गानखौ लोगोफोर सोरबा बुरखालायखौ ओरै जानो फैगोन आं जानाय बायदि एक मिनिटल' जादोंमोन दा चेलेन्ज सोरबा बुरखालायखौ आं बायदि जानो रोङो नामा लोगोफोरजों जागासिनो आरोना माजा लोंगासिनो ओमफ्राय दसे थानानै थांसै नोंथांमोनहा नायलांदो आंनि भिडिअ लोगोफोर नाव गाखोनो नागिरो जोङो फैदो लोगोफोर
नै लोगोफोर नावा स्टार्ट जासिगोन आरो ओमफ्राय गिनाय मोन्दों आङो ओरैनो बेरायहैबाबो नावखौ गाखोफेरनाय जायामोन आरो ओंखायनो गिदों आरो फार्स्ट टाइम गाखोबाय आरो इन्ट्रेस्ट मोननानै मानसिफ्राबो गाखोनाय नुबाय थायो मानसिफ्रा मालाय गाखोना रंजानायसो नुयो ओमफ्राय आंबो गाखोनायथारबाय आरो ट्राइ खालामनायथारबाय गियाखै आरो गाखोहैबा ओमफ्राय फार्स्टआवल' गिनाय मोनलांदोंमोन ओमफ्राय मोजांसिन मोनबाय गरमबो ना बोथोरा दै गेजेराव थांनानै बार खोलो खोलो मोजांसो मोनहैदों आरो गियाखै जेबो होमबालाय लोगोफोर नायफालांबाय थादो भिडिअखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ नै लोगोफोर थांनोसै मोनाबाय साना हाबबायानो आरो आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबावदे लोगोफोर